हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दा पीएम किसाननि लेटेस्ट आपडेट्स लानानै फैदों लोगोफोर नोंथांमोननि जायफोराहाय आबादारिफोर नोंथांमोना पीएम किसान आबादारिफोरनि मुङावहाय नोंथांमोना जायफोरा नांगौबाय आबादारि नोंथांमोना राङारि अनसुंथाइ मोनो दा नोंथांमोननि थाखाय गुड निउस मोजां खौरां लानानै फैलायबाय दै लोगोफोर दा गोबां निउस मिडिया पर्टेलफोराव होबाय थायो आरो गुबुनफोरबायदि आङो फेक निउस मालाबाबो होफेराखै लोगोफोर आरो आङो पीएम किसाननि फिक्स डेट एथ' थारिखआव मोनथारगोन होननानै बेबायदिबो आङो निउसावहाय होफेराखै लोगोफोर नोंथांमोना नुगोन आंनि अफिसियेल साइटआव थांनानै नायबानो नुगोन नोंथांमोनाहाय दा जोंहा पीएम किसाननि 20थि किस्तिनि फैसाखौहाय राङारि अनसुंथाइ 6,000 मोनो बोसोराव नोंथांमोना 2,000 खरै दा मास मोनब्रैजों खेबसे सोनाय जायो दा जोंहा मास मोनब्रै बारबाय मास मोनबायानो जानोसै बारा गोबाव सम गैला नैबे जुलाइ दानहा जोबबानो मास मोनबा जानोसै दा जोंहा मानि थाखाय सोआखै दासिमबो दा मानि थाखाय खेलेमेले जानानै दङ बे जाहैबाय बिनि गोबां प्रब्लेमफोर अफिसफोराव सोलिदों जानो हागौ मानो होनोब्ला सोरबा नंखाय आबादारिफोरा पीएम किसाननि रांखौहाय मोनगासिनो दंबो जानो हागौ बेखौहाय मोजाङै डिटेल्सफोरखौ नागिरनानै सोरखौबा दानदों सोरखौबा बेबायदिनो नंगुबै आबादारिफोरनोसो होगोन जायफोराहाय राङारि अनसुंथाइखौ गुबुननि हानि लेखाजों होनानै जायफोरा मोनबोगासिनो दं बिथांमोननिखौ दानदों जानांगौ बिनि थाखायनो बे 20 किस्तिनि फैसाखौहाय दासिमबो सोआखै जानांगौ सरकाराहाय दा नोंथांमोना मोनसे आसा खालामनो हाबावो नैबे जोंहा 27 जुलाइआवहाय लोगोफोर मन की बात होननाय मोनसे जोंहा प्रग्राम दंबावो दै लोगोफोर बे मास मोनसेयाव खनसे जायो दा बेवहाय नोंथांमोना जास्ट नोंथांमोना आसा खालामनो हाया आरोखि मिजिंथिनो हायो दा नोंथांमोना 27 जुलाइआवहाय मन की बात होननाय मोनसे प्रग्राम दङ दा बेवहाय नोंथांमोना मोनबा मोनबाय मोनाब्ला नोंथांमोना बे मास जोबनानै नोंथांमोना आगस्ट मासावसो मोननो हासिगौ दै लोगोफोर दा नोंथांमोना नैबे मासखौहाय नायबानो जाबावबाय जुलाइ लास्ट मासखौहाय नोंथांमोना बे 27 जुलाइआवहाय नोंथांमोना मोनबा मोनबाय मोनाबाथ' नोंथांमोना आगस्ट मासावहायसो मोनहैसिगोन दायो लोगोफोर पीएम किसाननि अफिसियेल साइटखौ पर्टेलावहाय बोखारना होबावबायसो दा जोंहा बेवहाय माखासे आपडेट्सफोर खालामनो जानो हागौ वेबसाइटखौहाय दा फैसा सोनायनि माखासे खामानिफोरबो मावदों जानो हागौ बेनि थाखाय अफिसियेल साइटखौहाय पीएम किसाननिखौहाय बोखारदों जानो हागौ लोगोफोर दा नोंथांमोना बे फैसाखौ मोननायनि सिगां माखासे खामानिफोरखौ मावना लाबानो जाबाय जायफोरनाहाय इकेवाइसि जायाखै नोंथांमोना इकेवाइसिनि खामानिखौ मावना लाबानो जाबाय जेरैहाय आधारजों बेंकजों लिंक गैयाब्ला बेखौबो लिंक खालामनानै लाखादो लोगोफोर फैसा मोननायनि सिगां आरो बेजों लोगोसे नोंथांमोननियाहाय माखासे लेन्ड सिडिं नोंथांमोननि हानि जायनाखि लेखा बेफोरबो मोजाङै क्लियार जानांगोन आरो जोंहा नैबे माखासे खामानि नोंथांमोनाहाय एफटिअ प्रसिड बेफोरबो नोंथांमोना गासैबो अके जाजोबनांगोन जोंहा एफटिअ प्रसिड इएस जाजोबखाबाय लेन्ड सेन्डिं जायफोरना इएस दं आरो दाख्लै थांनाय बावैसो प्रिभियास भिडिअआव आं लाबोदोंमोन ना लोगोफोर एफटिअ प्रसिड इएस जानाय बेनिफ्राय जोंहा नैबे पेमेन्टआबो पेन्डिं एट बेंक जानानै दंफैखायो लोगोफोर नोंथांमोननियाहाय क्रेडिट जानानै दंफैखायो एकाउन्टआव जेब्ला जोंहा प्राइम मिनिस्टार बिथाङाहाय रिलिज खालामगोन 20 किस्तिखौहाय अब्ला नोंथांमोना फैसाखौ मोनगोन फैसाया अलरेडि हाबफैखाबाय 5 MSआवहाय नोंथांमोननिया खालिबोल' बेंकआव नांथाना दंसै लोगोफोर दा लेटेस्ट आपडेट्स जेबो इम्पर्टेन्ट आपडेट्स गैया लोगोफोर सौफैयाखै आबादारिफोरनि थाखाय लोगोफोर दा पीएम किसाननिफ्राय जेबो लेटेस्ट आपडेट्स बेबायदि सौफैयाखै माला मोनमारगोन फैसाखौ माला होगोन दा नोंथांमोननि बे 27 जुलाइ बेवहाय मोनसे प्रग्राम दं नालाय मन की बात होननाय दा बेवहाय नोंथांमोना नायनायबानो जाबाय 27 जुलाइसिमावहाय होगोन ना होआ जोंहा प्राइम मिनिस्टार बिथाङाहाय दा 27 जुलाइआव होआब्लाथ' नोंथांमोना सानना लादो आगस्ट'नि फार्स्ट सेकेन्ड उइकआवसो नोंथांमोना मोननो हागौ आरो मोनाबो जानो हागौ बेखौ प्राइम मिनिस्टारासो मिन्थिसिगौ बिथाङासो सोरखौ दानखो सोरखौ दोनखो दा बिथांमोना बे खामानिखौ मावबोगासिनो दं नालाय गुदिनिफ्राय दा बेनिखायनो बे खामानिया दासिमबो पीएम किसाननि 20थि किस्तिनि रांखौहाय दासिमबो पाब्लिकफोरनो सोना हराखै दे लोगोफोर आबादारिफोरनो दा बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ गासै लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो रावबो डाउट गैयालासे गुबुनफोरनि फेक निउसफोरखौहाय गुबुन निउस पर्टेलफोर दंना लोगोफोर बेवहाय नायालासे नोंथांमोना बे आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोना क्लियार जानो हायो बेनि थाखाय नोंथांमोना लोगोफोरनो हाजासे भिडिअखौ शेयार खालामलायदो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाजोबग्रोबानो जाबाय दै लोगोफोर जाहाथे बेबायदिनो गोदान बे चेनेलनि गेजेरजोंहाय इम्पर्टेन्ट लेटेस्ट आपडेट्स नोंथांमोना फिउचारावबो मोनलांबाय थानो हायो स' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन फिन खेबसेबाव थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय बाय एन्ड टेक केयार